हाय लोगोफोर नै जाहानाव नै माइ गायग्रा हाजिराफ्रा नै माइ गायगासिनो दं नै गरमनि थाखाय दहाय बेलासियाव गायनो हायाखैमोन दा नै मोनाबिलियाव गायफिनदों जाहैदों आरोना बे जोंहानि आइ नैबे ओमफ्राय बै खोथिया रोगानाया जोंहानि आफा ओमफ्राय नै ओरै गामिनिनो बाजै जायो आब' जायो बिनानाव जायो आरो साब्रैल' हाजिरायाबो ओमफ्राय नै आयंलाहाबो खोथिया फुदोंमोन नै बिसोरना गबाय जाहानाबो गं गं जाबाय आरो ओइ खनासेल'थारसै बे खनासेखौ फुल जाबानो गसिगोन हाजिरा माइ गायग्राफ्रा नैबे जोंहानि आयं नैबे आयंलाहानाव फुदों आरो नैबे आयंलाहानाव फुदों नै जोंहानि आयंआ बैसानाव हाजिरा खोथिया फुहैदों नैबे जोंहानि बाजैनि साथा लानाया बैसानाव फुदोंमोन आरो नै इसानाव गोरलै नै इसानाव एसेनोसै लोगोफोर भिडिअ'आ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै फैसा मोनबाय दे 500 गोजोन मोनबाय ना नुदोंना नुवाखै नुदों